kok saya dah lain ada. Sini madam songkung kali dong tabo bufang. Tam bufang kenapa? Hostel pump. Hostel pump. Hostel pump. Engkau madam, engkau. इनका अब गाड़ी भाड़ा भाई के प्राय 10,000 और मुश्किल पाई रहा क्या अब क्या तय फॉरेस्ट डिपार्टमेंट हम भाई मारो बरक बसुनो हुमरक मागनांग रहो कब कहीं नहीं बगे विशेष क्या डिसी फॉरेस्ट डिपार्टमेंट रखना बरकनो बो चीनी स्कूल निंगे बले क्या हम भाई मारो बरक सोवाई तो मनी बगे तब हम भाई के ना तिब्रा का हम कराई मौ थारक नो माई के सामुखाई तंगमानि बागै अबायखौ आं कयनायनि मुसुंगो दिनै गोबां बाथिफ्रासो आमसायाव सरकार थिगनो स्कुल तांगैरिव हायफोनो स्कुल नायनाय बागै हिंखाय एलेकारनि जत बरकनिनो दायित्व दङ आरो बागै आबनो नायथखौ सोनामनानै नायथखौ दै थांनानै बागै हिंखाय दिनै लकेल जे दंनाय बरकनो बेलायखौ साकथारि सान तांनायनि नांगौ अबायखौनो अर जे खायमायखौनो सारा त्रिपुरानि जत गामि आमसायनि स्कुलाव नि एसएमसी कमिटि रखनो जे लोकल गार्जियन रखना आं कयनायनि मुसुंगो जोंनि गोबां तिब्रासा एरियानि स्कुलाव थांनाय खांखा बेलाय खालाम सेरे आरो बै जों अनेक समायाव वानसगो सरकारनि स्कुल चेहनै बर रक वानसगो हायफानो आबो चिनि बागैनो तांगै रजागो आबोनो जाय खायनायनि दायित्व मास्टार करिफोर साननानि दायित्व काबो चिनि बै काम नां साननानि काबो चिनि दायित्व आरो बै गोबां बर रक वानसग आबो स्कुलनि चेहनै साक नाया बाक्साका बा कमिटि रखनो सिमन आइ तंनायबो दंगो आबो बरक से खायना खालायो आबो जों जो तनिनि दायित्व जों ब जागा बहर मास्टार नांबो मखाय चिनि ताम अबाब दं आबरनो खायनायनि बागै हिंखाय आरो बागै चिनि जो तो सिनाय नुकनाय रक चिनि तिब्रा सारकनो आं कयनायनि मुसुंगो चिनि गोबां मा पारानि स्कुलाव जों बालायखे जाय खायनायनि नाङै दङ आरो बै जतनो साकथारि जाय खायनायनि बागै आं जत तिब्रा हानि जत चिनि तिब्रा सारकनो कयो जों जत तिब्रा सा कासाय थानायनिखौ जों फैनाय रोंनो बेलायथि साना नांगौ आरो बागै रोंथि सानानिखौ जों स्कुलावनो बेलायखे जाय नायकानि खालायनायनि नांगौ सरायरंनो जों थिग मते स्कुलाव रहनायनि नांगौ आरो बागै आंबो कयनाय जों हास्तिनि जत सिनाय नुकनाय रक जत स्टुडेन्ट इउनियन रखनो जों पारानि स्कुलावनो ताइसे थि सानानि बागै साकथारलायनो बागै आसमा हामबाय स्कुल हंखाय 1972 स्कुल चेंजाक मानि स्कुल निबो मुंखे गुरुपद ट्राइबल कॉलोनी एसबी स्कुल ताकलाय अरनि लोकल गार्जियन दक साकथारमानि बागै इंलिश मीडियम खाताबो आरो बागै सरकारनो हामबाय मारो जोंनो और इंलिश मीडियम फरायनायनि जोंनो सेफ खायरमानि बागै ते बिसिनि सानमानि आं कयनायनि मुसुंगो सिनिया त्रिपुरा हास्तिनि जत लिडार्स रखनो त्रिपुरा साना हामजाकनाय रखनो जों अरनि बागै आरो बेलाय गोरि रकमां हासाल थाङै फरायनायनि सिनि बेलाय असुबिदा हायनि बागै अ जागा जों हस्टेल नांगौ हनायनाय जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट रजाक मिनिस्टारनो एसडीएम रजाक बोरै रकनि 50 जना सेला रकनि 50 जना फानो जोंनो हस्टेल रेगरारि हनायनाय आं तिनि बाहायनो हाय कयनाय सिनि त्रिपुरा सारकनि हिंगै सिनि और गोरि परि दंनाय स्टुडेन्ट गार्जियन दं हिंगै जोंनो खायरगै और हस्टेलनि कायसे व्यवस्था खालायरनानै बागै हस्टेल आंखौ सिनि बागै बेलायखा हामनाय तेबो नांगौ जों सानैनो दङ और टिचार रकनि बागै बेलाय सर्ट आरो जों बार थांगो आरो बागै जों ताइसेबो थांनाय टिचार नाङै दङ आरो बै जतनो सुबासु होनानै बाय कयो तेबो आं सानैनि मुसुं मानि कर दै जों बार आं भिडिअ बसं एप्लिकेशन खालायगासिनो और दै नांगौ इन्जिनियार र बांगो सखां कल खाय और दै नांगौ थिंनो दै दंगो हायपानो बर दैनो दंगो हनायनाय बार जोंनो भिडिअ र खायनाय बियां बुल मेसेज होनाय दङ जागा आरो बां जतनो कयनाय सिनि जत एलेकानि बर रंनो बसंनो सुबारि अब जों जतनि स्कुल अ दै थिग न दंगो हायपानो अब नंगैबो माया मामुइबो संमाया
Hari bagai kiri ini saya tongfano cugian bagai जों application आलादा बरजात अ जागाव तै काहाम कायसा नांगै दङ हायनि बै जों यक सुजानि बागै जों अर कायसा चार्ज दङ आ चार्ज नि तैनो से जों अर स्कुलाव रहरैनाय मामु संलायै दङ आरो बेबायदि अब अ स्कुल हंखे गुरुपद ट्राइबल कॉलोनी इंग्लिश मीडियम एसबी स्कुल अब जन्मे जयनगर पंचायत नांद्र कलायो सार्कल आयस हंखे बेलबारी मेन आयस हंखे जेरानि आयस अब बेलबारी ब्लॉक नि आंद्र कलायो स्कुल